मानो शौ खालामो मोजां जा आरो मोजां जा ओइ नोंबो फै ओइ माबा साउन्ड थाहैलायबाय मानो सलायबाय थायो मोजां जा सलायबाय थागोन दा नोंसोरो फैजाजोबला फै मानो गिदों मानो गियो आं थानाय खाथियावनो लोगोफोरनि बिसोरो गासै खैथा दङ 6-7थासो दं आरोना खारलांजोब्बाय लोगोफोर नै बैथिंहाय थांजोब्बाय गासिबो मोनजाखांबायना खारलांजोब्बाय आरोना दुस गोजा जाजोब्बाय जाखांबानो खारखायोरा